ओइ जोहोलाव, ओइ जोहोलाव, फै खाथियाव, गोथार गोसोजों आर'ज गाबफै बिमानि सेराव। दावगा आगानफ्रोमबो, बारायलां गोजान सौहैथारनांगोन गावनि जिउ थांखियाव, गावनि जिउनि आगानफ्रोमबो लामायाव। जेंसिखौ बोगारहर, फेलेंखौ जोगार, लामाखौ बोस्रां, सुथुरफोरखौ दानस्रांलां। दा मिथिथार रावखौबो जोलैनि हांगारखौ। मिजिंफ्रा बायफ्लेलाङोब्ला, साननायफ्रा जाफुङाब्ला, गोसोखांहर बिमाखौ, हांख्रायहर अनफावरिखौ, नोंनि सेरावनो दङ। फै जोहोलाव नैबे गोदान लामायाव, गोदान गोरलैयै आसुं आबुङै गोदानै खेबसे। फै जोहोलाव। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर, आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि।